फैदों जोङो पेज नम्बर 4 निफ्राय जागायलायनोसै बेवहाय दङ गुजौआव दिन्थिनाय बादि अनजिमाफोरखौ थावनियारि मानाव सिफायना लिर आरो मनि खथायाव सो मानो होनबा मनि खथायाव सो जोंनि मा दङ सिगाङाव होखानाय दंखायो बे जाबाय माने बेयो मनि बेफोर गोसोम गोसोमा मनि आरो बेनि उनाव जिथु माने मनि खाथियाव नङा होमबा मनि खाथियाव होनदों नङा होमबा खाथिफोरा जाबाय बेफोरो नङा होमबा मनि खाथि बेफोर जाबाय खाथि खिन्थु बेफोर जाबाय मनि नङा होमबा मनि अब्ला जोंनियाव माने सोंथियाव दङ 2.5 ना बेखौ मा बुंजायो 205 नङा होमबा आरो जोंहा बिथिं होखानाय दंखायो माने मनि खाथि नङा मनि खाथि दंखायो खाबिलाय बेखौ जों होनांगोन ओंखायनो जोङो सिगांग्रो 2.5 होनाय दं नङा होमबा 2.5 2.5 बेलाय 2.5 2आ मायाव 2आ मुं जौनियाव होमबा 2 मुं जौ दं दाजाब बे लाथिख' नङा होमबा बे लाथिख'नि माना मायाव दङ लाथिख' थाबाय 10 मुं 10 मा जायगायाव दं नङा होमबा मुं 10 जायगायाव दं आरो दाजाब बेनि बाया मायाव दङ मुंसेनि जायगायाव दं नङा होमबा अब्ला जों बिथिं नायलाय मनि खाथियाव माने जोङो बोरैहाय सावगारि बोनो हायो बेखौ नायना लादों नङा होमबा जोङो मा दं मुंजौ नङा होमबा बे मुंजौ मा दं 2 दं नङा होमबा 2 बा जों मुंजौ मा मोननै बोनांगौ माने मोननै बोनांगौ जों नङा होमबा मोननै बोनांगौ जों मनि खाथियाव आरो मुंजियाव माने जोंनिया 0 शून्य नङा होमबा लाथिख' बेयाव जों बोनाङा लाथिख' आरो मुंसेयाव बेसेबां दं जोंनिया 5 बिदियाव 1 नङा होमबा बे अब्ला जों बेयाव मा मोनबा मनि बोनांगोन जों दा मोनसे मनि मोननै मनि मोनथाम मनि मोनब्रै मनि मोनबा मनि नङा होमबा अब्ला जाबाय 2.5 मनिबो जाबाय ना मनि खाथिबो जाबाय जोंहा आरो बेनि उनाव बेयावबो जाबाय 200 बाया माने 2 मुंजौ आरो दाजाब लाथिख' मुंजि दाजाब 5 मुंसे जों बिदि लिरबानो जाबाय आरो बेनि उनाव फैदो जों नैथि माबा सोंथियाव फैलायनि बेलायनाया बेयाव दंखायो बेयाव जाबाय 911 नङा होमबा बिदि दं बेखौ आं लिरना लाखादों बेवहाय नायलाय 911 नङा होमबा 911 माने 911 नङा होमबा 9आ मा दं मुंजौनि खथायाव दं नङा होमबा दाजाब 1आ माने मुं 10 आरो मोनसे से दंबावो ना बे मोनसे सेया मुंसे नङा होमबा अब्ला जों बेखौ जों मायाव साजायबाय जोङो माने मानाव सिफायबाय नङाबा मानाव सिफायबाय जों अब्ला जों मनि खाथियाव नायलाय मनि खाथियाव नाय फार्स्टआव जोंनिया मा दङ 9 दं नङा होमबा मुंजौ 9 दं मनिया जाबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि मोनदाइन मोनगु बिदिनो मुंजि मा दङ जोंनिया से मनि नङा आरो मुंसेयाव मा दङ 1 मनि नङा होमबा 1 मनि अब्ला जोंनि बेबो जाबाय नङा होमबा बि नम्बर कुइसनाबो जोंहा जाबाय सोंथि एबेनि बायदिनो सि नम्बराबो एखे ओंखायनो जों सानखान्थिखौ थाब खालामनो सानबाय नङाबा भिडिअ गोलाव जागोन ओंखायनो फिननायखौल' आं बुंना होनोसै आं लिरना लाखाबाय बे सि नम्बर दङ 1234 सेनि खथाया जाबाय रोजाव दंमोन नङा होमबा रोजाव बे 2आ मा दं मुंजौ बिनो 3आ मा दं मुंजि आरो 4आ दङ मुंसे नङा होमबा बेखौ सिफायना लाबाय मानाव सिफायना लाबाय जों आरो बिसोरनि जा मनि खथानि सावगारि नङा होमबा बा बोनाय बेखौ नायना ला माने रोजा नङा होमबा बे मोनसे रोजायाव मा दं जोंनि 1 नङा होमबा 1 मोनसेल' मनि बोबाय जों नङा 1 बिनो 2 मुंजौ बे 2 नङा होमबा 2 बोबाय बेनि मुंजि माने 3 दं 3खौ जों बोबाय आरो बिनि उनाव मुंसे बे मुंसे न'खराव माने 4 दङ 1 2 3 4 बे 4आ 1 2 3 4 नङा होमबा जों मोनब्रै मनि
आखिनो हाबाय नङा होमबा बे जाबाय बिनि उनाव D नम्बराव दङ D नम्बराव मा दं 221 नङा होमबा बेखौ मानाव सिफायना लाबाय 2000 दाजाब बे लाथिख' मुंजु आरो दुआ जाबाय दु मुंजि नङा होमबा मुंजिनि नखराव दङ दुआ बिनि दाजाब बे सेया जाबाय मुंसिनि नखराव नङा होमबा बेखौ जों बोरैहाय मुनि खाथियाव माने साजायनो हायो बेखौ नायनोसै माने रोजाया माने 2 दं नङा होमबा 2 खौ जों माने रोजा 1 2 नङा मोननै गरनै मुनिखौ जों बोनो हाबायबा नङा होमबा आरो जौ बे जौआवथ' मुंजौआवथ' जों लाथिख' दं नङा जेबो गैया बेवहाय बेनो जि मुंजि नङा होमबा मुंजि बेसेबां दं दुता मा गरदु नङा होमबा गरदुबा जों 1 2 3 4 5 मोनदु बा गरसे गरनै गरथाम गरब्रै गरबा गरदु नङा होमबा गरदु जों मुनि बोबाय बिनो मुंसेनि नखराव बेसेबां दं 1 नङा होमबा बेलाय 1आ गरसेल' मुनि नङा होमबा बे जोब्बाय E नम्बराव जोब्बाय दायो मा दं नम्बर दङ दायो F नम्बर दं 9999 नङा होमबा 9000 बेलाय माना सिफायना लाबाय दाजाब बे 9आ 9 मुंजौ आरो बे मोनसे जाबाय मुंजि आरो बे मोनसे जाबाय मुंसिनि नखर नङा होमबा बेखौ जाबाय जों सिफायना लाबाय नङा होमबा बेखौ मानाव सिफायना लाबाय आरो बिनि उनाव बिसोरनि जितु माने मनि खाथि बेयाव साजायनाय नङा होमबा रोजाया मा दं 9ता दं 9 गर 9 मुनि दं नङा होमबा गरसे गरनै गरथाम गरब्रै गरबा गरद' गरस्नि गरदाइन गरगु नङा होमबा बे 9आ बेबो जाबाय आरो बिनि फारसे मुंजौआवबो 9 दं नङा होमबा जौ मोनसे गरसे गरनै गरथाम गरब्रै गरबा गरद' गरस्नि गरदाइन गरगु नङा होमबा मुंजौआवबो जोब्बाय नङा होमबा मुंजियाव गरगु दं बे जि मुंजि गरसे गरनै गरथाम गरब्रै गरबा गरद' गरस्नि गरदाइन गरगु बेबो जोब्बाय नङा मुंजि जोब्बाय मुंसे मा दङ मुंसेयावबो गरसे गरनै गरथाम गरब्रै गरबा गरद' गरस्नि गरदाइन गरगु नङा होमबा गरगु अब्ला जोङो बेनो जोबथिमोन बेनि सोंथिनि बेवहायनो फोजोबबाय जाहाथे माबाफोर बुजि मोनाबा सोंफैफिननो खावलायनाय जाबाय।